नै जोंहा इनि दख'नाया माबायदि जानानै दङ मादि लामनानै दोनदो आया गिसिसो ओमफ्राय ना आङो मोनसे खोथा बुंनि लोगोफोर सोरबा आंनि भिडिअखौ फंसे बाथ्राखौनो डाबल रायलायबाय थानायनि नायनो बायो नायनो मोजां मोनानो अबसे नंगौ आङो फंसे बाथ्राफोरखौनो रायलायफ्लांबाय थायो आरोना आंबो पात्ता थाया माबायदि रायलायफ्लांबाय थायो पात्ता मोना आरोना आं इदिनो रायलायबाय थाखायोना ओमफ्राय अयभास जाबाय आरो भिडिअफोरावबो रायलायफ्लाङो न'फोराव थानाय मानायफोराव जेरैबायदि रायलायो बिदिनो रायलायफ्लाङो आरो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने जोङो खान्थाल जानो नागिरदों खान्थाल गोथां मुथु आरो आं जों सानैदो जागोन ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों चेलेन्ज भिडिअ खालामगोन दिनै खान्थालखौ मुथुजों आंजों सोर सासेया जाजेननो हायो नायदो लोगोफोर चेलेन्ज भिडिअ ओमफ्राय खान्थालाथ' जाहा न'आवनो दोनखायो मुथुआ देलायगासिनो मुथु फैदो जल्दि जाबायना जायाखै हा खान्थाल फिसाखौसो जागोन जोङो गिदिरखौ जाया देलायगासिनो मुथुआ बेलासिबाबो जासारनोसै 4टा जालायलायबाय टाइमानो एसे 3टासोफोराव जानायबा मोजां जागौमोनदां आरो 4टा जाबाय जानोसै 4टाबाबो भिडिअ बानायथ'नो जानोबो गोसो जाखादोंना लोगोफोराबो जानो लिंहरबाय गैया फायस्रायासै टाइमानो सोलाबानो लोगोफोरा दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांनोसै आइलाय मुथुआ देलायनानै फैबाय फैदो मुथु इयाव रायलाय होमबा हायो होनब्रा खनसे हायो खारो दै मुथुआ उन्दुनायमोन उन्दुनानै सिखारनाय एसे गुड इभिनिं होनदोंब्रा नों इभिनिंआव सिखारगोन ना दे Hi, good evening to all of you. ओमफ्राय नों खान्थाल लानसिगोन दा बे खान्थाल बिफाङा बेनो मालो थायो आइ फिसाखौ हानदो फिसा दुलुलु बेखौनो ओइ गोलैलांगोनदां हमथादोब्रा नोङो ओरै हानजावखा आखाइजों हानखांबाय थिखालायाव थाम्फै हरदो माथो न' नै बेखौ जागोन जोङो खान्थाला औ माहा जागोन जोंहानि माबायाव फैबाय जोङो बन दोनग्रा जि गिसि लामग्रा बे न'आव फैबाय माखो नों दाननो रोङो ना रोङा नों दाननो रोङाबा आं दाननोसै आं नोंनि सिखाल' नामायना होदो आं दाननो रोंखायोना खान्थालखौ आङो दानसिगोन दाना नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि खान्थाल जानायखौ मबाइलखौ इयाव दोनना लानोसै आं मुथुआ सेखा लायनो थांदों दाबो मोनफैयाखै सेखा लायनायखौ आं नेगासिनो नै जोंहा इनि दख'नाया माबायदि जानानै दङ मादि लामनानै दोनदो आया गिसिसो दोहै अखा ज्राव ज्राव हादोंमोन ना ओमफ्राय राननायालाय रानबायमोन माहाय आरो सिबाय माहाय ओमफ्राय बै हैस बियो आंनि बियो बे गोमो आंनि
बियो आइनि बेफोरखौलाय मा देखायलायनांगौ खोथा दंखायो न' लोगोफोर मुगा मानसि खालायनो थांनाया मोनफैयाखैना दाबो बेखायनो आरो पाउदार लानायाव गुफुरद्रायसो जाबायदां मबाइलाव नायै नायै देलायदों एसे मोनबाय ओमफ्राय ना आङो मोनसे खोथा बुंनि लोगोफोर सोरबा सोरबा आंनि भिडिअखौ फंसे बाथ्राखौनो डाबल रायज्लायबाय थानायनि नायनो बायो नायनो मोजां मोनानो अबसे नंगौ आङो फंसे बाथ्राफोरखौनो रायज्लायफ्लांबाय थायो आरोना आंबो पात्ता थाया माबायदि रायज्लायफ्लांबाय थायो पात्ता मोना आरोना आं इदिनो रायज्लायबाय थाखायोना ओमफ्राय अयभास जाबाय आरो भिडिअफोरावबो रायज्लायफ्लाङो न'फोराव थानाय मानायफोराव जेरैबायदि रायज्लायो बिदिनो रायज्लायफ्लाङो आरो ओमफ्राय नोंमारगौ फंसे बाथ्राखौनो गाले बुंबाय थाबा बारा नायनो मोजां जामारा जानाया आंबो मिथियो मिथिनायालाय ओमफ्राय आंना थांफ्लांबाय थायो सालायानो जारलासो आखायाव जानाय थाव माहाय फुनना लाग्रोनोसै नङाबा आखाया सिथाबजोबगोन ना माबाबालाय मा होनो ग्लभ्स गाननानै लेबनायबालाय सिथाबनाय नङामोन प्लास्टिकनि ग्लभ्सखौ नङामोनथ' इदि लेबबाय आङो खान्थालखौ फिसाथारदि बा मुथुआ दे मुथु नोङो माखौबा खिथानोबा बेयाव खान्थाल जानोसै आयौ आथाया जानो नेगासिनो खान्थाल जाबा आथा नाङो हिन्जाव लाबा मा जायो होनना बुङोमोनलाय आं बेखौनो बावगारबाय थायो बिदि मोनसे माबा दंमोन बाथ्रा हैद साफा जाबाय बिसब दंना गैयालै थास बिलाइ आखायाव मानबाथाय सेस गैखाला आं Io dan konferensi ini. Harus jago. Alah, share kok. Si. Habai nih. Ang hakaw na ya, kaya kiliyaw sa dalkaw yan. Parang, bisa ka nga siya? Oo. Bisa ka nga? Niyo buwe. Ile. Bisa. Ile. Bisa. Ano ba yan? Ay. Ha? Ay, hindi. Baragel buke. Khanthalaनो फिसाथार ओमफ्राय माबासो मोजांसो. जोंना खान्थाला आइदि आखाया आलु सोबाय आंना बुंनाय हा इले Get berap. Berap. Tidak. Ini keui kacitra apa apa semua. Hihi ende. Hihi. Hihi. Dile. Haha. Hihi.
जों चेलेन्ज भिडिअ खालामना लोगोफोर जिखिजाया जानोसैल' खान्थालानो खमथारना राननो थोनाय नङा जों सानैनो नायना बुंग्रा न' Yes. As ma'am होनना बुंलाय आंखो देलाय as ma'am होनलाय Yes, ma'am. Thank you. Yes. Sir, jwbwr. खान्थाला जिरखांबाय नै जोंना बे सानसेबां ओंखारबाय ओमफ्राय दाना बेखौ सुना नाथाना बेलेग गारनायानो सुना लानोसै बेगरखौथ' नांगौ भिटामिना बेगरावसो बांसिन दङ नङाबाथ' बेगरखौसो जासिनांगौ Jangan tahu apa yang aku nak. Jika mana yang kau dah subuh ke, jadi. Ada sih ada. Iya mau sudah gendang di kurang. Ekor orang kasih dan bilang pengen kerja. Mungkin berapa lama deh? Karena ini kan kerja. Mode. Mình phải cảm giác khi đang là mua về nấu xong này nữa rồi. Mật đào इसमें. Oke, Sar. Coba. नै आङो खान्थालखौ बेबायदि हानानै लाबाय फिसा फिसा थांनाय बोसोरावबो आङो बेबायदिनो जादोंमोन आरो खान्थालखौ ओमफ्रायो देग्लायबो बेबायदि जाबावनो होननानै बेबायदि हाबाय ओमफ्राय बेयाव दा बानलु देगासिनो बानलु होगोन सामब्राम गुफुर बानलु संख्रि ओमफ्राय थाव गोथां माहाय होगोन बे बानलु होनोसै बानलुआ बिराद खम जाखागोन जोङो उदै आलुयो बिराद गोसा बियो बानलुआ नङा बे खाथियाव लाबोबावलाय माहाय गाहायाव नों हायख्लायना होदोलै आं लाबोआखै दैया मा पं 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 सेरबाय थादों Sir, no, aku makan na. संख्रि माहाय नांगौगोनदां संख्रि माहाय नांगौगोन बेयाव नांनाय नंला ओमफ्रायो होखादोंमोन ओमफ्राय नांनाय नङादि ओमफ्राय नै माहाय होबावबाय संख्रिखौ जाबाय नै आङो खान्थालखौ लगायनानै लाबोबाय ओमफ्राय एबार जानोसै ओमफ्राय बेखौ जाखांनानै नै खाथियावनो गय दंखायो गय आरो फाथै ओमफ्राय बेखौ जानोसै